chỉ nơi mà để lên. Hello guys, sana kita masih video baru lagi nih Amtisuya nih. Video ko nailanggan na asa kalambe ang Amtisuya ni Hagra Dansredwng nih JWNGHA. Video ko nailangde interesting monoba. Nailangta video ko. Nama kalamnya jadi dinslang methani ang. Hagra duzubbai mana? Hagra Dansredwng nih. Amtisuya ni nama. Amtisuya ni nama. Like moनसे langde 100 target. Hajar खम जानायनि बाबुजी दान्दे मोजाङै स्लिम स्लिमनो Amtisuyaनि हाग्रा दांस्रें होननाय जोंहा ओरै दं माखासेया एसे माबा बुंलायदो आसल आंनि सिगाङाव नालाय माबा बुंलायदो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय बेनोसै आरो माथो बुंबावनो बेनोसै ओरै दांगासिनो दं नै सिखा उन्दोंलांनो जाला एवस्रांगोन थाब थाब साबसक्राइब खालामना हो बिथांनि चेनेलखौ नङाला Amtisuyaनि 100 खालामना होदो लाइकखौ टारगेट आरो Amtisuyaनि लाइकखौ 100 खालामना होदो इनिखौ बे भिडिअनिखौ जाला गाइस गोलोमजोब्बाय हाग्रा दाननानै ओइनिफ्राय दानबाय जों दानगोन जों नायलांबाय था भिडिअ Amtisuyaनि थालिर जानो फैगासिनोमोन नायलांबाय था भिडिअखौ जानि Amtisuyaनि औ Amtisuyaनि फैबाय गाइस थौ बाना दं लामाया सिरियासलि हे गाइस Amtisuyaनि थालिर जाबाय थाइजौ जाबाय खान्थाल जाबाय नै खान्थाल दंबावो थाइजौ अखा बिराद साबथा जाबाय हाथायाव उदै बुंबाय गाइस नाय उदैयानो लुनदुनसो जाबाय जायै जायै ओइ जोंना सिनस्रिगासिनो दं लागाय ओइ जाबावनोसै मोनफ्रुलाजोबबाय हनै गोजौआव दिनै जानायल' आरो Amtisuyaनि फुरानो हाग्रा सिनदों आरो गामियाव ओरै फारसे सिनगासिनो दं ओरै फारसे गामि सिंजों सिनबोबाय खालामबाय आरो Amtisuyaनि दा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे Amtisuyaनि नामाव 100 लाइक खालामना होदो आरो बे भिडिअखौ आरो टारगेट आरो ना 100 लाइक ना मा बुङो नोंथां मा हाग्राखौ सिनस्रांजोब्बाय आं जाबाय चेनेलाव हाबलांदोंबा प्लिज साबसक्राइब खालामना गालांदो आरो ना अननानै ना मा बुङो खालामनांगौ गासिबो नंगौ मा बारा गोलाव बानायासै आं सोरनिबा सोरनिबा गामियावहाय खेला गेलेयो बल जोयो आरो ना ओमफ्राय जोंना गामियावहाय हाग्रा सिनस्रां आरो ना Amtisuyaनि नामाव ओमफ्राय ज'नो बायनानै बोराय सेंग्रा ओरैनो जेननाय देरहानाय दसे गेलेलाबायनानै नामाव आरो ना Amtisuyaनि नामाव बेदरखौ ज'यैनो जाफिनो आरोना जों इन्टारेस्टनि नामाव दा बेखौनो गेलेनो नागिरदों बोरै बै जिबौआ गोजासो नै गाइस जिबौ गोजा लाइसमेना थिगैनो दंलै अरजाना निसिम गैयालै आदा सुनि थांबाय दहाय थांनाय जोआनो ओमफ्राय सासे नांगौ ओइलाय सावला दंना सावला रिफारमेन्ट दंखायो टाइम नायग्रा लावगासियावबो सिगोनलै मार गोलैबाय
बोराय फाथिया देग्लाय गहनि गहनि सोजाबायसो ना औ Boleh bercelana terbang? Ini sudah terbang. Berangnya cendol, mana terbang? Masuk dulu nih kan aksi. Oh.